दा फाइनाली अपसन फैसिगोन PRC नि अनगायै दा लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ गोबां गोनो गोथो जागासिनो दङमोन आरो गोबां अल आसाम दावराव जादों प्रब्लेम जादों PRC गैया होननानै आरो लोगोसे PRC गैयाबा बोरै एप्लाइ खालामगोन होननानै गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दं नोंथांमोना दा नोंथांमोना जिंगासिनांगौनि गोनांथि गैला नोंथांमोननि थाखाय मोनसे अपसन फैसिगोन आरो दा बावैनो अफिसियेल नटिस ओंखारनायनि 100% चान्स दङ दा लोगोफोर गोबाव खालामला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय सोर होदों मानो होदों आं नोंथांमोननो गासैखौबो फारि फारि लांसै बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामनानै लाबानो जाबाय दा लोगोफोर आं मोनसे अफिसियेल साइटआव फैबाय टुइट खालामनाय आसाम पुलिसनि टुइटार एकाउन्टआव फैबाय आङो दा बिथांमोना टुइट खालामदों जे दाखालिनि कानेक्सन थानाय रिलिज खालामनाय नटिफिकेसनाव ओरैबायदि जादोंमोन दावराव जादोंमोन जे एसे जेनेरेल केटेगरिनि थाखाय एसे प्रब्लेम जादोंमोन आरो बिथांमोना रिक्वेस्ट खालामबाय थादोंमोन हाइट आरो सेसखौ जाहाथे एसे खमायना होयो होननानै नाथाय सिगाङावनो बुंखादोंमोन लोगोफोर आसाम पुलिसनिफ्राय जे एसे कामान्ड' पस्टआव एसे स्ट्रं नायगोन होननानै दा बे जाबाय कामान्ड'नि बेलायाव अके थ' बेनिफ्राय आरो सेकेन्डआव दङ AB-UB दाखालि जे ओंखारदोंमोन 6000 बे जाबाय नर्मेल एक्सट्रा बेयाव माखासे कन्डिसन दंखायोमोन बेजों गोरोबा होननानै बेयाव बिथांमोना टुइट खालामखाबाय जाहाथे बेखौ आरोबाव जेबो खालामला होननानै आरो हाइटखौ नायदो नोंथांमोना जेनेरेला 167 सेन्टिमिटार बेनिफ्राय चेस्टआ 85 सेन्टिमिटार जाथारनांगोन बेनो जाबाय आसाम पुलिस कामान्ड' पस्टआव आरो जोंनि STPआबो चेस्टआ 85 सेन्टिमिटार जाथारनांगोन नङाबा रिजेक्ट जागोन बेनिफ्राय हाइटआ नोंथांमोना हाइटखौ मिथिखाबाय हाइटआ जोंनि एसे खम दा चेस्टआ अनलि 85 आरो बे अनलि 85 चेस्टआ माने जोंनियाबो 85 जाथारनांगोन बाट चेस्टआ जोंनिया 162.02 सेन्टिमिटार अके दानिया नोंथांमोना आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव फैयोबा हम पेजआव बेबायदि मोनथ'नाय नङा दायो जेबो नटिसखौ मोननाय नङा मानोना बेयाव लासैसो ओंखारो बिनि सिगां आपडेट होग्रोयो गुबुन पेजआव दा नोंथांमोना नैबे SLPRBनि वेबसाइटआव उनावहाय मोनगोन आरो लोगोसे बुंनो थाङोबा लोगोफोर SLPRBआ मोनसे कम्पानिसो बेयाव लासैसो फैयो आरो अफिसियेल साइटआव बांसिन सिगां होग्रोयो आपडेटखौ जेरै टुइटारफ्राव बांसिन टुइट खालामनानै खिथाग्रोयो दानिया लोगोफोर बे आपडेटखौ सोर होदों नोंथांमोना नायनोब्ला फेसबुकआव थांनांगोन जायफ्रा फेसबुक दङ दा फेसबुक थांनानै आसाम पुलिस DGP हो अब्लानो पस्ट खालामनायखौ मोनगोन नोंथांमोना बे पस्टखौ माला होदों दा मैयानो होदोंमोन 13 डिसेम्बरावनो होदोंमोन दा लोगोफोर नोंथांमोना बेयाव नायदोनै दा DGPआ मोनसे पस्ट खालामदों बेयाव आपडेट होदों वी हैव नटिस क्विट ए फिउ मेनसन्स रिक्वेस्ट DMs अन आवर ससियेल मिडिया हेन्डलेस डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट होननाय बुंनाय जायो लोगोफोर बे जाबाय DMsआ डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट दा बेयाव माखासे रिक्रुटमेन्टनि बागै मेनसन खालामदों जेरै पस्टआ बेयाव नुदों नोंथांमोना कनस्टेबल AB कामान्ड' दङ बेनिफ्राय SIबो दङ दा बेयाव ओरैबायदि जागासिनो दङ जे PRCनि खोथाखौ लानानै PRC इस्युनि खोथाखौ लानानै गोबां बेले बेजे जागासिनो दङ आरो लोगोसे गोबां प्रब्लेम जादों आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ गोबां रिक्वेस्ट खालामदों कल खालामदों कमप्लेन होदों दा बेखौनो गासैखौबो नायबिजिरनानै मोनसे डिसिसन लाबाय जे PRCनि अनगायैबो माबा मोनसे प्रुफ डमिसाइल थानाय एबा एड्रेस प्रुफ थानाय माबा मोनसे राहा खालामना होनांगौ होननानै जाहाथे बयबो इलिजिबल जायो लोगोफोर दा बिथांमोना नायबिजिरबाय बिथांमोना नायगासिनो दङ जे PRCखौनो बांसिन माने एप्लाइ खालामनो हाखाया डेट मिन्स PRC मोनखाया जास्ट इडुकेसन PRC मोनो आरो आं सिगांनिफ्राय नोंथांमोन बुंबाय थाखादोंमोन इडुकेसन PRCआव अनलि पार्पस अफ इडुकेसन एबा एडमिसन थायो होननानै नट एनि आदार पार्पस जेबो राहा गैया होननानै दा बेनि अनगायैबो लोगोफोर PRCनि अनगायैबो माबा मोनसे जाहाथे राहा थायो बेनि सायाव बिथांमोना आपडेट होदों रिक्वेस्ट खालामदों जे बेखौ इसु खालामो DM एबा जोंनि डिस्ट्रिक्ट DC अफिसफ्राव जाहाथे बेखौ इसु खालामना होयो नोंथांमोना अपसन होयो PRCनि अनगायैबो माबा मोनसे प्रुफ आरो बेजोंनो जाहाथे बयबो एप्लाइ खालामनो हायो दा बेनि सायाव सावरायगासिनो दङ आरो आसा खालामो बे थाबैनो ओंखारथारसिगोन अफिसियेल नटिफिकेसन मा अपसन दङ जेरै डमिसाइल PRC बेनि अनगायैबो भटार कार्ड एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज आधार कार्ड जाहाथे माबा मोनसे नोंथांमोननि थाखाय अपसन ओंखारो बेखौनो दायो सावरायगासिनो दङ दा टेनसन लानांगौ गोनांथि गैया जाहाथे नोंथांमोना दायो एप्लाइ खालामथ'नाङा जेब्ला निउ नटिस फैगोन अब्ला नोंथांमोना फारि फारि गासैखौबो नायै एप्लाइखौ खालामनांगोन नोंहा मा अपसन दङ नायै एप्लाइखौ खालामनांगोन दा बेखायनो नोंथांमोना चेनेलजों कानेक्टेड थाबाय थाबानो जाबाय जाहाथे गोदान लेटेस्ट आपडेट फैयोबा आदान होयोबा नोंथांमोना थाबैनो नुथों आरो लोगोफोर 50K जाथारसिगोन थाबैनो थ' नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो जबनि आपडेट बुंबाय थागोन इण्डियान आर्मि आसाम पुलिस ACC लोगोसे गोबां सिभिल जबनि